खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दाखालि जिहेतु निउसाव गोबां गोसारदों सासे राजस्थाननि मालिक दखानदार बै व्यक्तिया बर' आइजो हाबा लानानै थानाय तो बिथांमोननि हाबा जानायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय बुंनांगौ गैयासो होनदों बुंनांगौ दंब्लाबो दा बुंनांगौ दङब्लाबो गैया होननांगौ बाध्यता जादों खोथाखौ एसेब्लाबो हमनानै मोनदांबाय दाखालि जिहेतु आं मानि सायाव बाथ्राखौ बुंनो नागिरदों जाय राजस्थाननि बै सासे मारवारि बा माबाफ्रा गुबुन हारिफ्रा बर'नि सायाव माब्लाबाबो मोजां नोजोर नाया राजस्थाननि जिसिबां गियानि गुनि लिडारफोर ट्राइबेलनि मेगनाव मालाबाबो मोजां नोजोर होआ आसामनि ट्राइबेलफोरखौ गुबुन स्टेटनि ट्राइबेलखौ माबायदि आं बेखौ बुंनो थाङा आरो आनकि जोंनि स्टेटआव थानाय राजस्थाननि खोथाखौ बाद हो जोंनि स्टेटआवहाय सोर सोर मा ट्राइब दं दास कल डेका बर्मन बा गुबुन गुबुन ट्राइबनि बे हारियानो जों बर' आइजोफोरखौ आरो बर' लाइमोन हौवासाफोरखौ गुबुन नोजोरजों नायो माब्लाबाबो मोजां नोजोरजों नाया नोंसोरो एसेब्लाबो फल' खालामनानै नाय स्टाडि खालाम दा सोरबा दास डेका बर' सेंग्राफोरनि सायाव आरो बिजों रायलायोब्ला माबायदि बाथ्रा बुंगोन बेखौ एसे फल' खालामनानै नाय हयथ'बा जोंनि बर'नि गेजेराव गोबां गोरों गोराफोर दं बै व्यक्तिफ्रा नायनानै एसेब्लाबो थाल मोनो जानांगौ खालामखागोन निस्सय दिनैहाय कर्मचारिनि मुङाव बियो दिनै सानसेयाव बेथन हिसाबै 700 थाखा बा दिन हाजिरा हिसाबै 500 थाखाबो गोग्लैयोबो बा गोग्लैयाबो जानो हागौ दा थिग আছে 700 थाखायानो गोग्लैबाय दिनावहाय सानसेयाव दिनै मासाव बेसेबां जाहैगोन दिनै बेखिनि दिनै एफाराब खस्थ' खालामनानै दिनै सानसे दिनै थांनायाव आरो बै आइजोआ बाथ्रा बुंनाय मथेब्ला ओंखाम जानायाव धमकी होनाय सोर बिलाय जोंनि बे क'क्राझाराव थानानै बेफोरबायदि धमकी होलायनाय सोरखौ होदों जों बर'खौ होदों जेरैबायदि गुवाहाटि बायदियाव बिहारिफ्रा बुंदोंमोन सानसे समाव गो बेक धनी होदोंमोन ना आसामिसफोरखौ दा थिग बेफोरबायदिनो बर'फोरखौ सोरबा मारवारि ना बिहारि बेफोरो जों बर'खौ गो बेक होगोन निस्सय 100% होगोन तो दिनैहाय ओंखायनो जोंनि बर'फोरनावबो माखासे गोरोन्थिया गैया नङा दङ दै दङ आरो जाय दखानाव दाखालि जिहेतु फरायसा आफादनिफ्राय दिनै दखानफोरखौ बोखारनानै होदों आं बावहाय सापर्ट दं एकमत बावहाय बे बिथिङावहाय तो दिनै बिथांमोना आं दिनै बे भिडिअखौ दिनैसो लाबोनो सम मोन्दों जिहेतु मैया दाखालि आं सम गैयामोन गाबोनबो सम मोनाबो जानो हागौ तो दिनै बिथांमोननि जाखिनि दखान सिंनिफ्राय माखासे माल लाबोनानै गारसावनाय आं जाखिनि दखानखौ बन्द' खालामनांगौ होनना बुंनाय आरो जाय सोरखौबा खानाय हमनानै बोनाय दखानदारनि बिगोमा आरो बे दखानाव थानाय आइजो सासे थायो मोजां बेबहार माब्लाबाबो नङा बिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बिनि जाखिनि रायलायनाय जेखिनि बेबहार बिदियाव कास्टमार सोर थांगोन थाङा आं थांबाय खुननै जाबाय आं थाङाखै आंनि फेमिलि हाबदों जिदिना खालि हाबदों होमबा खालि आंनि फेमिलिया हाबदों हाब दखानदारा माबायदिलै बिलायनो बेफोरबायदि बुंदों आं दिनै बुंनो खाबु मोनदों आं बै समाव हाब दखानदार हिसाबै एसे एनैया माबा जाखागोन बेखौ लाब गैया होननानै आं बुंनानैसो दोनदों आंनि बिसियाखौ खिन्थु दिनैहाय बावहाय आंनि फिसाजोआबो बुंबावदों जे दखानदारनि जाखिनि बेबहार मोजां नङा दाखालि निउसाव नुदों मोजांसो जादों होननानैसो बुंबावदों तो गोलाव बाथ्रा बुंबाय आङो बिनि सायाव गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बुंबावगोन मालाबा सम बा खाबु मोनोबा दिनै सारन्जन दैमारिनि माखासे नैबे आवगोलनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौसो जों एसे खोनासंनानै लानि बाथ्रायाव बुंनाय दं दि सासे मानसिया गोग्लैयोब्ला सिखांना दोम थाया बियो थाबायलाङो दावबायलाङो बेनिखायनो जौथाय बोसोर गोग्लैसोना थानायनिफ्राय जोंबो सिखांनानै
दोम थायालाब्लानो सिगांजों आरो जोंनि थांखिजों जों दावगालांनांगोन. There is a saying that if a man is fallen, he should not only stand up but also move forward. We have been fallen for centuries. So now it is time not only to stand up but also to move forward towards our destination. जों मोनसे थांखियावनो थायोब्ला सिमां मोनसेखौनो नुयोब्ला मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा. जोंखौ रावबो बे बुहुमाव फेजेननो हानाय नङा. जों जागोन देरहासार. As long as we profess one faith, one nation, and one principle, and one dream, no force on earth can divide us. No force can defeat us. बर'फ्रा बेखौ थांनाय 50 बोसोराव मोनदांबोदों. खनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों, थगायजादों. बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन. जोबथा आरो जौसिन मेलेम आरो गियान गोलो बाहायना दावगालांनांगोन. अननाय, गाहाम हामग्लायनाय आरो साबायखर बावहरनानै आं आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय. गोजोन्थों. NDFB जिउ लावथों, जांख्रिथायारि जिउ लावथों. हारि बायदि थांना थानायनि जि बर'नि सिमां, बे सिमाङा जाफुंथों. खुलुमबाय. गोजोन्थों.